Vice President Bisurai Kormana Kohoknai Sine Club ni Secretary Borongganang Suhut Devermana Kohoknai Sine Club ni Kupur geibo kosam geibo ningseani lamani nai thakli naya ang poito shenayo langmawana mai thang Kepal kaya pakorok mana besinte sini jadi kotarak orang itu hanya apa tu bela-bela kena sampai maru ini mau hai kalau pahaman mengenai sini patung jangan kok kaya pakai kok kalau bayar Kambai. Boroni, kena kuturo kasihan. Jotonono hambai club ni enggai belai keno kubui kata teng hai matamu imanggo babimang kubunya muk tanggo man mahai sengbisi gedek maramai sinewam saino chongaba hai nai to mani koroksa borok bai sinijak koroksa borok ni mukumu yapai manui sini wam sayo bahasa tengah ini sering buskan dak manka sini borang endisi obo sasa sale ni ko beka bangma bisi ko bangma salro mi sino bana siko bore bagai hambai club ni ngai sing bono khatung khaja ke lamso sing lamso ko o am চাইনি পরগ্রপনি তরফ থেকে bono lamso তাই ক্লাব hambai club sini Kebanyakan bisisikan semua সংসার aja 1986 ni সংসার মানে ইয়াগুলো bisi kebanyakan sundal bidal pandar সংসার aja norok borok sini jot kene coba o am sai borok hamdage subai phaya ke semua bahai samtang mangla kamu bos kanga sini te samtang ketal adong borok samanka adong ni lamromoi sini club ni bising te mono subawoi samung mungkang lainai tai o amsai ni
हामक्राय ओ हामचायनि हामारि ओ हामचायनि जे बर'रक केसबक लायि दंहा जे बर'रक जे नखुं बनि बेसबक लायि दंहा बर'कनो बाहायके जों सिनि गोदाल आदंनि इसिं दै वानसक मुं दै सोमाबा थांनाय मान सोमा जायथाव लायनाय फायदि नों आं जतन सांगिरि खावै ओ हामचायनो ओ एलाकानो सिनि ओ गामिरको बयखौबोनो जों सारिथि साना होके नांगौआबो हाय आदम गोसोकपानो नों जायथावै दंथों गुबै जागाव थाङै सायमानि याहके आबो पुनि दलनि निककनो खोनानाय करे दाबोकनि ओ हदानि राय दाबोनो खालायनानै जे सामनो चेंगो आबनो सक्सेस खालायनानै सबसे थिनि गथर ओंखा जों जे अमनो सक्सेस खालायासो जों हाबा गायजा आबो हायनो वानसक लायनो जों सामु दानखौ जों जतन आं बक्ता साना चेष्टा खालायगा एक्चुअली वो साना चेष्टा खालामनानै आं एकदम सक्सेस बुपा आबो हाया किन्तु जे आबो हेलो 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 आशीर्वाद बुथुमनांगौ जे खालायनाय गनिबो खायसा साइटावनो बुथुमनांगौ आबोनि बागैनि तिनिनि अ लामचांमा पान्दानि बिसिंते आं खायसा कक साना कसाना मुसुंगो अ तागारजला जम्पुइजला कन्स्टिट्युएन्सिनि जत भोटार एमन का हामजागैने बिशेष क्लाइसिनि अ एलाकानि यां साखानि कैंडिडेट माइ हानाय जे जतनो जे स्वतःस्फूर्तभावे जों जे कोनो आनि बसानो तिनि जययुक्त खालायनाय तिनि एमन पजिशनाव तिसाका आबो जत्तनिनो नरमनि एलाकानि बा जत्तनि सुबासु एबं जत्त हामजामा पाकिनो बन तिनि अ पजिशनाव आसुक रेखा आबोनि बागै आं पाइफेला हामबाय जत्तनो ताइसा अमाहेके आनि खाड़ी एवं आनि फेमिलिनि तरफ থেকে आं जत्तनो हामबाय रबैने तिनि नानि किसा पक्षमानि अरनो पाइका जत्तनो खुलबायका सिनि अ बरम फुरुमा पान्दाव पान्दा मुसां रुफायनाय सिनि ताखुक नरक बरक सिनि जत्तनिनो साजला खाजानि बनो जों बेलायनो हामबाय मारो बिनि गुबै सठिक जराव अरफाय पान्दानो मुसां रुफायनि बागै ताई अ आमसायनि जत ताखुक फुकसं नरक न बाहायनो पाइप्लाया हामबाय तांगै हामबा तिनि तिनि अ पान्दानो आसखे समय गोबांमा जरा गोबांमा आसुक लायै केवल कोनो पक साया कारै तिनिनि तिनि अ ताखुक सं नांपुक माने गुबै पक सामानो नरक खानावै दंमानि बागै आं आसा खालायो नरक खाकसां खोना सिनि अ ताखुक सं पक सामानिनो नरक गथक जाखोना हामजाक खोना ताई पाइथागो आं बेसि फलकनानि थांया सिनि ताखुक सिनि साजला बरं गोनां सुरज दे बरमानि बागै मताय रंनि थानि आं प्रे खायनाय बिनि बस्कानि सामुंर ब काहाम गोरोंखेनो तांगै थांगै मानखुनै आं मताय रंनि थानि प्रार्थना खायनाय एवं आशा खायो सिनि ताखुक बनि गुबै सामुंनो ब काहामाखनो तांगै माननै ताई आं बेसि कोनो साना थांलिया सिनि ताखुक सं बरमनि नांगुमानि पक साइ खोनारकाम ताई तिनि पान्दा आसुक सावैनो अबनि बिसिंगनो अरनो पाइरेखा जतनो हामबाय।